जाफुंसारनि बार्थडे केक लांफैदों लाबाय लासाबबाय आरोना पेन्डेल লাগিব सारि बोसोर जाबाय जोंना जाफुंसारा 4 years आधा केजि ना बे आधा केजि सारिखौनो दोनदों सारिखौ दोनदों फाग्ला गारसावखौ बिदि दोनो माया आधा केजि औ आधा केजि ओमफ्राय मा लांनो बेलुनथ' सिनाबाथाय अबे देरसिन बायदि मोनबाय लादो माने बे दाउखौ लांसै दाउखौ लादो दाउखौ लानोसै ना फैदो दिब हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोथारै आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय दिनैहाय जोंहानि बाबुनि बार्थडे आरोना आङो थांनाय बोसोरनि बायदि बार्थडेखौ मोजाङै खुंनानै होनो हानाय नंला देग्लायहाय माने माखासे रांनि प्रब्लेम बिनिखायनो आङो जा हायो एसे जगार खालामबाय आरोना केक हानानै एसे जाहोनसै बास बेनो आरोना आं बेनिफ्राय गिदिर खुंनानै होनो हानाय नंला देग्लायहाय आं बोसोरथामखौ मोजाङैनो खुंनानै होखादों फुजा फानि होनानै मोजाङैनो एसे जाहोखादों आरोना ओमफ्राय देग्लाय बोसोराव आङो बिराद प्रब्लेमाव गोग्लैदों फैसानि प्रब्लेमाव ओंखायनो आं देग्लायनि बोसोरनियाव आंनि फिसाज्लानि बार्थडेखौ मोजाङै खुंनानै होनो हायासै आरो आंनि जाथि खुरमा आंनि लोगोफोर आं बिसोरखौ लेंहरनो हायासै आरोना बेनि थाखाय बिराद गोसोआव दुखुबो मोनदों अब्लाबो फिसानि खुसिनि थाखायहाय एसेब्लाबो जगार खालामनानै केक हाना होनसै आरोना लोगोफोर बेखौनो एसे शेयार खालामसैलाय भिडिअ खालामनानै लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि फिसाज्लानि बार्थडेनि भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोब्ला नायनो लुबैदोंब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ एसे भिडिअ लानानै होनसै लोगोफोर अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर आरो चेनेलाव जायफोर गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय लोगोफोर मोजां मोनोब्ला आरोना लोगोफोर एसे साजायहांबायबो बेनिफ्राय नै इथिं एसे साजायबाय ओमफ्राय आङो फुजानि जगार खालामहांबाय फुजा एसे होनसै न'आवहाय देग्लाय आहुथि साहुथि जेबो सावनाय जानाय नंला ओरैनो आंनि गोसो गोथारैनो आं फुजा होनसै आरोना आहुथि सावनो हानाय नंला नालाय ओंखायनो बोसोरथामखौथ' फालिखांखाबाय ओमफ्राय देनांनि देरबोला गावसोरबो आरोबाव लुगैबावखागोन नालाय ओंखायनो दा जाब जुब बानायथ'नानै होनसै आरोना लोगोफोर अब्ला नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांदो लोगोफोर भिडिअसो खालामदों हाय नुदोंरा फुजानि रेडि जाखाजोब्बाय आरोना आं फुजा होनसै बेनि उनावहाय बार्थडे केकखौ दसे थानानै हानोसै आरोना फुजा होखाङोब्ला मानसिफोर जमा जाब्ला
Gila. Jumi. Oh Jumi. Jumi. Cái đâu? Nhưng mà sẽ thẳng qua vai cái kìa. Này eसे jौ लोंसे जों ओमफ्राय द' हायबाय नै द'। बब' बे आब' होनदों। जौ लोंसै आरोना एसे बार्थडेनि। बिदिनो आरो केमेरायाव आसास नुखादों रुखु हिन्दी रोंगौहाय जोंना बिखुनजोआ फाग्लिसो नै रुख' जालायलायथाराखै बादि जाफैदोंमोन नालाय टाइम जाबाय आंनि फिसौनो हानो बेखौ मेथाइ जानो लाबसेथारा आंनि मानो गस्ला बादे I love you I love you Seterem Này I love you Seterem नाङा लायला I love you Seterem Oh bang no dos I love you Seterem Sakसे आगैमोन आगैमोन औ आगैमोन हाय हेलौ मिस्टार हाउ डु इउ डु बादि जाखांबाय जों दा न'आव उन्दुनायबो टाइम जाबाय नालाय आगैमोन जों दा थांसै आरो नैबे आंनि बिहामजो मिस्टार बेबो आंनि बिहामजो आंनि बिखुनजो जारला बुरि जाथारबाय नालाय थानै आंना बिहामजोआनो बिजाबफोरखौ दाबो मोनाखै आरो सोराजोबसो सोराबाबो अनखायो आङो अननायालाय मानसियालाय हाबा आंहा जेराव लिङो बेयाव फैखायो आं खामानि मावनो होखायोना औ दा उन्दुनोसै ओंखाम जानोसै लोंखांबाय जाखांबाय बादियाबो जोब्बाय नालाय दा जों दुइसै आरो टाइम जाबाय दसे हिन्दीबो सोलोंलायबाय एन्टारेस्ट जाथारबाय जोङो बिराद फिसौनि बार्थडेखौ हुमाखौ साराय न' बस गैला साराय न' बस गिला बाय हाय गुड नाइट आगैमोन आंनो केकखौनो हाना होआ नालाय नांलालै आयंनि थाखायसो जादों बार्थडेआनो केक जानो फैबावबाय हले गयखौनो गय जानो केक जानोसै आनो आंहा होनलाबायबाय गोदाव सोरावनो लोगोफोर गासिबो जाखांबाय लोंखांबाय थांबाय मोनाबायबो 10थासोनि बारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एसेबाबो इन्जय लाबाय जोङो आङो गासैखौबो लिंनो हायासै खाथि खालानि जों ज' माबानानै एसे लोंलायबाय आरो बिमा बिजावजालि औ लोंबाय जाबाय जों
आंनि फिसाया जों बिराद मोजां रोंगौहायो लोंबाय जाबायना होनबाय आंनि फिसाया जों लोंबायबो जाबायबो आरोना लोगोफोर एसे इन्जय लाबाय मिनिबायबो गोदोनि ब्रिटिश आन्दलननि खोथा एसे रायलायनानै ओरैबायदि इन्जय लादों ओरैबायदि इन्जय लादोंना लोगोफोर बुंनो हाया आरोना मिनि सेस माने ब्रिटिश आन्दलननि खोथा रायलाय आरोना लोगोमोन मा गोदो घटना जायामोन बेबायदि खोथाखौ एसे सावरायबाय जोङो लोंबासो ओंखारखायो नालाय लोगोफोर मिनिनानै जाला हनै हिन्दी मास्टारा जोंना हिन्दी मेदाम बियो जोंनि हिन्दी मेदाम बियो इंलिश मेदाम बे हिन्दी मेदाम आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं बिदिखौ बेयावनो दोनथ'नोसै सानबाय माने मोनाथारबायबो नालाय ओंखामबो जानोसै हर थौबायबो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर गोदानै फैदोंब्ला बाय गुड नाइट गुड नाइट लाइक खालाम शेयार खालाम गुड नाइट भिडिअखौ गुड नाइट बाय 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 गुड नाइट बाय मोनाबायबो